आंनि लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं दासान्दै आंबो दासान्दै इसोरनियाव मोजाङैनो दं आरोना लोगोफोर अननानै आंनि बे भिडिअखौ बयबो नायलांदो जोबजासिम अननानै लाइक एन्ड कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर फुजा नायनानै मेगन मोदै जादों आरोना लोगोफोर बोरैबा जाखावजोबदों जोंहानि न' उन आरोना इसिं गोदाना मा होनो अननानै नोंथांमोना बयबो जोबजासिम नायलांदो आंनि बे गोदान भिडिअखौ लोगोफोर आं दा मेगन मोदैनि नारें खमला हाननो थांनो बै बारियाव नै बारियाव नै प्लास्टिक लाखाबाय आरोना लोगोफोर नारें खमलायाबो गाहाय आरोना आयौ नारें खमला फिथाइया नारें खमला फिथाइयानो मोनाखै आरोना लोगोफोर मोनथ'वाखै होमब्लाबो मोनथ'वाखैबाबो जानो लुगैदो उन्दुनो ओंखारदों नालाय खाबाय आं नै खाबाय खाबाय आरो आं नै मोनाखैबाबो खाबाय एसे मोजां जादों माथो मोजां जाबाय आरो बांसिन नङा ना लोगोफोर नै लोगोफोर बेखिनि खाबाय आरोना आं खैथा जाखोथाय सयथाल' जादों सयथा खाबाय लोगोफोर फिथाइया एसे थाइसाबदो आरोना गावनो आन्था जानो आन्था एसे थाइसाबदो थाइसाबदो आरो बैयावबो दङ ओरैनो फांनै फांथाम होमबाबो बेना थायाखै आरोना लोगोफोर नोंसिनाव थाइसाबदो एसे बेखिनियानो जाबाय आरोना लोगोफोर मालाबा जालायनांगौ लुगैबाना मेगन मोदैनि थाखायल' बेखौ जानो सानदोंमोन आं लोगोफोर बेनो जाहैनोसै गोथाव नै लोगोफोर प्लेटाव आलु संख्रि लाखाबाय आरोना प्लेनानै जानोसै आं टेस्टि जाबाबो खाजानो हायो आरोना लोगोफोर प्लेनावल' जानोसै
Tasty. Tasty dah belum? Aku taruh bawah. Sweater dong bawa sweater. Thấy sao bạn chơi? Gaban fidin dan si ada kigan na video babla video babla लोगोफोर next video थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आरोना नायनो मोजां मोनोबा लाइक इन कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै हो थाबैनो 1K खालामनानै हो लोगोफोर बाय बाय